खाथियाव लाखानांगौरा आरोखि जों आं 2 टाइम माने नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव जे सिस्टारखौ लोगो मोननाय जाबाय आङो जोबोद गोसोखांबाय थादोंमोन सिस्टारखौ मोनाबिलियाव नुनानै ओमफ्राय सिस्टारा मा जाहोननि थाखाय बबे जायगायाव थादोंमोन आं बेखौ बुंनो हाया दा दिनै आङो लोगो मोननाय जाबाय सिस्टारखौ नै दिनै मोगथाङाव लोगो मोनलायनाय जाबाय आस्सा साइज गैया मोखाङा सानद्रि मोखांजों मोगथाङाव लोगो मोननाय जाबाय ओमफ्राय दा बाय बाय सिस्टारा मा बुङो माबायदि दं दायो दासान्दि सोलिनानै माबायदि दं दासान्दिथ' बर्थमान मोजाङानो आस्सा ओमफ्राय मा लायदोंमोन बिजनियाव आङो बिजनियाव एसे खामानि दंमोन आरो आस्सा ओमफ्राय साननैसो आंनि फनखौ मानो थिखोनो हायाखैमोन सरि आं बिराद बेस्थ'आव दंमोन बेनिखायनो आङो फनफोरखौ थिखोनो हायाखैमोन आरो बेनि थाखाय सरि आस्सा माने बिथाङा आंनि फनखौ थिखोनो हायिलाय आङो जोबोद माने बिथांखौ माबा मोनसे जाबाय नामा साननानै आङो दिनै लोगो हमफैफिननाय जादों आङो जायजों लोगो आङो बेखौ आङो मोजां मोनो ओमफ्राय बेनिफ्राय आरो जाय बिथाङा आंनि फनखौ थिखोआ आं बेखौ माबा जाबाय सानो आरोना बेनिखायनो दुखु सुखु लोगो दिगि फोरमायलायना लानांगौ आङो दिनैहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी बर' बाजार बे बाजारावहाय आङो लोगो मोनफैदों दा सिस्टारखौ आङो जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय ओरैनो दासान्दि मा मावनानै दं सिस्टारा आंथ' दा ओरैनो दं न'आवनो जेबो मावथ'वाखै आरो बिदिनोसै आरो आस्सा मा होनबावनो जाबाय दे माथो आसथामबो गानलायदों हाबा जाबाय नामा जि फरायनो जि जेन्डार दङ नोंनाव जाबाय दा मोजां नङा एसे ओरैबायदि मोजां नङा एसे ओरै लाना बिदिबाबो जाखायो माथो जा गिदिर नुयो खुलुमबाय रायजोफोर आङो दायो एसार गयारि फंबायनि आबादथिलियाव दंफैयो आरोना आस्सा ओमफ्राय दा बेजों लोगोसे ओरै हालेवगासिनो दं बिथांनि आबादथिलिया ओमफ्राय दा लोगोसे आंजों लोगोसे दङ आं बिथांनि आबादथिलियाव दंफैयो बिथाङा बेयाव बेसर फोबाय बेसर फोबाय आरोना ओमफ्राय दा ओरैनो मोजाङै दङ जोङो बयबो ओमफ्राय दा एसार गयारि फंबाय ओमफ्राय दा नोंनि हाया बेवहाय मा आबाद खेथि मावनाय जादों दसे दं बेयाव बेसर फोनाय जादों ओमफ्राय ट्रेक्टर हालेवगासिनो आरोना आदा मिनियाखौ फैनायलाय आङो लिंबोदों आरोना दसे लामासिम माने आङो इनभाइट खालामहैदोंमोन लामासिम माने जोंनि न'आव रावबो गैया ओमफ्राय हटेलाव ओरैनो ओंखाम जाहैदोंमोन आरोना ओंखामा ओमफ्राय जायाखै साला आं बुनो बायदि रागा जोंदों माने जाया साला ओंखामखौ रुटिजों अमा बेदर ओमफ्राय बिनिफ्राय माखासेखौ खोन्थानो हाला आरोना जेनेबा खोन्थानो हाला माने नोंथांमोना साननानैल' लादो बेखौ खोन्थाला आरोना ओमफ्राय हालेवनायाव लिंबोबाय आङो ओमफ्राय खामलाफ्राबो ओंखाम जानो थांजोबदों ओमफ्राय खामलाफोरखौबो नुवासै ओमफ्राय दा नै आब' बिरलाया फन हरदों आरोना बिरला इउटुबार फन हरदों दे आं आब'जों रायलायगोन नों एसे थेंक इउ